थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय भिडिअखौ दासिमबो फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअखौ दासिमबो नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लागोन। गोबाव खालामाजासे लोगोफोर फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि सायाव। लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों मिस्टार बबा। बेयो मोनसे कमेडि शर्ट मुभि। लोगोफोर, दासिमहालागै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। लोगोफोर, नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों रिंसार ब्रह्म, दैदेन औवारी, अनिल नार्जारी आरो रैसु बसुमतारी। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, नैबे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्टआनो जादों सुबर्णा बसुमतारी। नोंथांमोना बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों रिंसार ब्रह्म। बिथांमोननि बे इउटुब चेनेलाव थांनानै गोदान भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नोंथांमोना नोंथांमोननि लोगोफोरनो मिथिहोनो थाखाय शेयार खालामनानै होदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला कमेन्ट खालामनानै हरदो। बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसैमोन। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेनोसै।